दिनै जानालि बिसिडिसि हिसाबै जोंनि जुमदुवार ब्लक उइमेन उइं आरो जुमदुवार मण्डल बिजेपि महिला मोर्चानि दैदेननायाव नैबे जानालि बिसिडिसियाव मोनसे महिलाफोरनि हानजा सुरनाय जानानै थाङो। बे हानजा सुरनाया जानालि बिसिडिसिनि सिङाव थानाय जानालि गाव दैमुगुरिनिफ्राय आराम्भ खालामनानै ओरै बनगाव, लाफाखंखर, जानालि गाव बेफोरबायदि गोबां जायगाफोरजों मोनसे जोबोदथार रंजानाय रायजोनि मोनसे आशीर्बाद मोननाय नै बेफोरबायदिजों मोजांथारै बे प्रग्रामा जानानै थांदों। बेसेबांसो लादों होननानै बुङो? दिनै जों नुनायाव गाहायावनो 400 जन खालि महिलाफोर गोजा, आइजोफोर गोजा, राव धोरोम हारि बासियालासेनो आदिबासि, राभा, बर' गासैबो नैबे ओनसोलनि मानसिफोरा, सुबुंफोरा, महिलाफोरा बे रेलियाव बाहागो लानानै रेलिखौ फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लोब्बा लाखिनानै मित्रजोतनि बिजाथि जिरन बसुमतारीखौ देरहाहोनांगौनि थाखाय बे रेलिखौ लानाय जादों। जों नुनो मोनदों गोबां आइजोफोरा बाहागो लादों। बेनि गेजेरजों बुंनो हागोन नामा जेनेबा मित्रजोतनि बिजाथि देरहासार जागोन? आं बे ओनसोलनि बा बे समस्तिनि सासे TCLCC चेयारमेन हिसाबै आंहा मोनसे मोनदांथि दं। आं ओरैबायदि आइडिया खालामदों दिनैनि दिनाव मा होननानै बुङो 30 तारिखआव बिसायख'थिया जाखांनायनि उनाव जे 2 नभेम्बराव जे रिजाल्ट डिक्लेयार जागोन हमदांनो हायो एखेबारे रोखा जाखाबाय मानगोनां मित्रजोतनि बिजाथि बिथां जिरन बसुमतारीनि देरहानाया आजिर तारिखआव दिनैनि दिनाव रोखा जाखाबाय होननानै जोङो बुंनो हायो। बेनिखायनो आं खावलायदों जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हारि राव जाथि धोरोम बासियालासे जाय बिजाथिया देरहागोन बे बिजाथिनोनो गावनि गांसे बेसेन गोसा भटखौ होयो। आं बेखौ बे समस्तिनि TCLCC चेयारमेन जानानै आं गुरैयै खुलुमनायजों खावलायहरनाय थाबाय। डॉक्टर